रख ले और इनाम भी ले ले भाई। 1 लाख रुपया आपको मिलने वाला है। पैसा को लाखि आरो लोगोसे इनामबो मोननो हागोन होननानै बुंदों। 1 लाख थाखा इनाम होगोन होननानै बुंदों। सोर बुंदों नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र नुनानै निश्चय मिथिखाबाय। बि बयसा बुंदों। बिथां बि बयसा कलकातायाव गावनि ब्लगिंनि थाखाय बा बिदिनो माखासे गोबां जायगायाव गिदिङो नङा बा ब्लगार हिसाबै दिनै बि बयसा कलकातायाव बेरायहैनायाव माबायदि बिथांनि बेगनिफ्राय माने 20,000 थाखा केस फैसा दंमोन। बे 20,000 केस फैसाखौ सिखावा ओरैबायदि सेनानै लांबाय एबा सिख'नानै लांबाय। बिनि गेजेराव गोबां माने नारा नाथा जालायलायदों, बुलायलायनाय जायाखै होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे नोंथांमोना बिथां बि बयसनि भिडिअखौ गोबानो नुखाबाय जानांगौ बा गोबानो नुवाखै जानांगौ। जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों शेयार खालामना हो, जाहाथे बै सिखावनिसिम बे भिडिअ मोनहैनो हायो। आरो लोगोसे जाय बिथांमोना सिखावखौ हमनानै होनो हागोन बै बिथांनो बि बयसा 1 लाख बान्था होनो थाखाय राजि जानानै दङ। मानोना नोंथांमोना जेसे हागौ बे भिडिअखौ शेयार खालाम आरो शेयार खालामनायजों लोगोसे बि बयसा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोना इम्परटेन्ट साननानै ला। गासिबो ब्लगारफोरनि थाखाय एबा गासिबो इउटुबार ब्लगिं बानायग्रा गुबुन गुबुन जायगायाव गिदिंनानै नोंथांमोना ब्लग लाबोयो नङा होमबा? नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट। बेफोरबायदिया माने गोबां जायगायाव बेफोरबायदि जाब्रबथाय जाथाया जाबाय थायो। हथात करे मालाबा मिथिस्लाबा जे नैबे भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोना बि बयसा ब्लग बानायनानै थांबाय थानाय समाव गोबां नारा नाथा जादों। नाथाय बि बयसखौ नैबे मानसिया मानो धाक्का नारखो आं नायखौ हमनायाखै। नैबे धाक्का नारग्रायानो बि बयसनि बेगखौ मानि पार्सखौ खावनानै लांदों नामा? आंहा नैनि सायाव सन्देह दङ। दा बिनि गेजेरजों नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो बे जाथावना जाथावा। आरो बेनोब्लाथ' निश्चय बि बयसा मिथिखागोन नङा होमबा? दिनै माने गोबां बेफोरबायदि जाथाया जोंहा जेरावबो जायो आरो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा? बेखायनो नोंथांमोना जेसे हागौ अननानै प्लिज बि बयसखौ हेल्प खालाम, भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बे सिखावनिसिम बे भिडिअ मोनहैयो। लोगोसे नोंथांमोना खुद गावनि भिडिअ थांनानै नायनो हागोन। बि बयसनि भिडिअ थांनानै नायबाबो नोंथांमोना नुजोबगोन A to Z मोजाङै मोजां मिथिनानै मोनजोबगोन जे बि बयसा मा क्लियारेसन होदों आरो बान्थाखौ बेसेबांसिम होगोन होननानै बुंदों। बे आं बुंनाय बाथ्रा नङा। 1 लाख थाखाया जाय बिथांमोना हमना होफैनो हागोन बेनो 1 लाख होगोन होननाया बि बयसानो खुद गावनि खुगाजों बुंदों। लोगोसे सिखावा जुदि मोजाङै मोजां गावनो बे भिडिअ नुनायनि गेजेरजों होफैफिनोब्ला बै जि जायगानिफ्राय लांदों बे जायगायाव लिंहरनानै जुदि होफैफिनोब्ला बिथाङा बे सिखावनो 1 लाखखौ हरनाय जागोन होननानै बि बयसा फोरमायदों। जहाँ पे मेरा पर्स चोरी हो और ये टावर बना हुआ है नहीं मनी 15 से 20,000 का तुम्हारा कैंडी पक्का खाएगा वो। ठीक है तुम्हारा पेट देगा बहुत कमालेगा। थैंक यू चोल मत बोलो। वहाँ से यहाँ आया मेरा बैग का चेन खोला और मेरा पर्स। एक बार सोच के देखिए सौर भाई आपको मिलने वाला है 1 लाख इनाम। ये कैसे करके दिखाया तूने भाई? तेरे से मिलने का है, कांटेक्ट करो, DM करो। यहाँ पे आपको मेल दिख रहा होगा भाई इसी लाइन में। इसलिए यार चोर भाई आप बता दियो, फिर मैं आपको पैसा भी देने वाला है भाई साहब। जो पैसा आपने मेरे से लिया वो तो लिया ही है और 1 लाख एक्स्ट्रा से दे रहा है भाई। नमस्ते शोर भाई, मजाक नहीं कर रहा हूँ मैं, माफ कर। हाँ अगर आप ऑडियंस में से भी कोई है तो उस शोर को अगर दिखा पाए मिलने वाला है आपको 1 लाख। तो मैं ज्यादा से ज्यादा क्या ही कह सकता है कि एक वाटर पार्क में मैं नहा रहा था, वहां पे पेन सेंस करा और उसके बाद मेरे बैग में सब डाल के रखा। तो मैं नहीं तो मैं पैंट में ही ले रहा था अपना पर्स, तो कोई दिक्कत नहीं था वहाँ पे। एंड आते समय मैं बैग से लेना भूल गया अपने यहाँ पे पैंट में। सब मोबाइल तो ले लिया क्योंकि मोबाइल सब भी बैग में ही था, तो मोबाइल ले लिया। उसके बाद मैं आया, फिर वहां पे नहीं उतारा जहाँ पे मेरा चोरी हुआ। तो वहां पे उतर के मैं वीडियो थोड़ा बहुत बनाएंगे ये सोचा था। कोलकाता आया तो बनाते, कंटेंट बना के चलते बोलते। एंड भयंकर वहीं पे गाइड चैन कब खोल के लेके गया पता ही नहीं चला मेरे को। भाई मैं गलती से रख लिया यहाँ पे। मेरे को पता था कि कोलकाता शहर में ऐसे भाई खतरनाक है ये सब। हमारे गुवाहाटी जैसे में हो सकता है तो कोलकाता शहर में क्यों नहीं हो सकता? तो ये जानकार था, फिर भी मैं भूल आ गया कि बैग के अंदर मैंने ले लिया, तो भाई मार दिया। अब क्या ही कह सकता है। चोर भाई प्लीज आप अगर ये वीडियो देख रहे हैं, चोर भाई तक ये वीडियो पहुंचना चाहिए भाई लोग, धराधर शेयर कर दीजिए। एंड भाई चोर आपको प्लीज यार नमस्कार करता हूँ मैं, आप मेरे पर्स वापस लौटा दे, पैसा रख ले और इनाम भी ले ले भाई। 1 लाख रुपया आपको मिलने वाला है। अगर उस बंदा को ये वीडियो देख के कोई मेरे पास लाए और वो पर्स के साथ, तो मैं उनको भी देने वाला है 1 लाख। भाई साहब चोर भाई आपसे सिर्फ ये पूछूंगा मैं
कि आपने ये कैसे किया भाई। मैं आपको कुछ नहीं करेगा यार, कसम से बता रहा हूँ। मैं वीडियो के फर्स्ट में भी कहा, एंड में भी कहा, मैं कुछ नहीं करूँगा, कसम से बता रहा हूँ भाई। चोर भाई प्लीज यार, प्लीज मेरा वो पर्स लौटा दे, ताकि मेरे को वहां यहाँ भागना ना पड़े। सब डॉक्यूमेंट्स वही पे था यार। आपको क्या काम है, एटीएम लेके जाएगा, आपके पास पिन नहीं, वो नहीं, क्या करेगा आप? कुछ नहीं कर सकता। अभी ब्लॉक कर दिया अकाउंट, तो अब पैसा भी नहीं निकल सकता। तो कोई दिक्कत नहीं है भाई, आप आराम से मेरे को वो लौटा दे और इनाम भी लेके जाओ। बस आपको सिर्फ ये पूछेगा कि आपने कैसे किया ये भाई। मेरे को पता तक नहीं, भनक तक नहीं चलने दी आपने। थैंक यू चोर भाई। मतलब हाँ, आप मेरे को बता दियो।